बे बिटिआर सोदोबखौ जोगारनांसिगौ गंगादैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ जोंनि माहारियारि आफादा 125th एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों 125th एमेन्डमेन्टआ बिटिआर सोदोबखौनो जोगारनांसिगौ बिटिआरखौनो गंगा दैयाव फोजावहरनांसिगौ बे बाथ्राखौ मानो बुंदों रिटायार्ड बिअ अफिसार अमर सिंह ब्रह्मआ आरो माहारियारि आफादखौ लानानै बिथाङा मा बुंदों नैबे भिडिअ फुल नोंथांमोना खोनासंनो मोनगोन जोंनि माहारियारि आफादा माने मा होनो सोमावसारफिननो नागिरदों गोबां दाबि दाबाखौ लानानै नाथाय बे सोमावसारफिननायाव जोंहा आपत्ति गैया नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि माहारियारि आफाद दैदेनगिरि बिथांमोनहा बै 2020नि 27 जानुवारियाव जे पिस एग्रिमेन्ट जादोंमोन बे पिस एग्रिमेन्टआव MOSआव मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोबनाय सेन्टेन्सखौ बिथांमोनहा मानो लिरनानै गारबोआ जे गोबां बड' लिडार्सफोरजों रायलायनाय जाबाय आरो रायलायनायनि गेजेराव मोनसे कनक्लुसनाव फैबाय जे आसामनि मेपखौ सोलायालासिनो बेनो बे पिस एग्रिमेन्टआनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय जाबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन while keeping intact the territorial integrity of the state of Assam अर्थात आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो बर' हारिनि जेंनाफोरनि बेनो जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै मानो लिरनानै होबा दिनै बेनो जोबथा बायबा दिनै गोदान आरो माबा बिबावनांगौ होननाय जिनिस निश्चय थालांगोन आरो बिनि थाखाय एनादार मुभमेन्ट खालामफिननांगौनि बाथ्रा आंनि मथेबा गैलामोन दा ओरैबायदि जादों बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया जों मिथिगौ आरो बिटिआर सुक्तिनि दारैनो बिटिसि सुक्तिनि मोजां मोजां जोंनि ट्राइबेलनि राइट्सफोरनि प्रटेक्शननि बाथ्राफ्रा दिनै धंस जादों नंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआनो बर' जातिखौ खहा खालामनाय मोनसे एग्रिमेन्ट होननानै बुंब्लाबो जों खहा जाया दिनै बिटिआरनि दारैनो बे 6 सिड्युल बिटिसिनि केबिनेट स्टेटास मोननाय जोब्बायमोन मिनिस्टार रेंक मोननाय केबिनेट मिनिस्टार आरो स्टेट मिनिस्टार रेंक मोननाय जोब्बायमोन दिनै 16था डिपार्टमेन्ट गोमाबायमोन दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ लाबोफिननो हाबाय बिदि खायसे फैफिनबाय दा नोङो बे बिटिआर एग्रिमेन्टनि दारैनो हिमन्त बिश्व शर्माखौबो एसे दुसि जायो खारन बिथाङा प्रमद बर'नि दारै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बिटिसिनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ स्क्रेप खालामनानै माने बिटिसिखौ बिटिसि गैयै बायदि खालामदोंमोन दा बेखायनो गासिबो दाया बिटिआर एग्रिमेन्टआवनो फैयो नंखायनो बिटिआर एग्रिमेन्ट इज ए ब्लेक डकुमेन्ट्स फर दा बड' कमिउनिटि दिनै बिटिआरनि दारैनो बर'फ्रा दिनै जालाखाद बिलाखाद दुखु खस्थ'आव गोग्लैफिननाय अबस्था फैबायमोन नंखायनो आङो जोंनि हाग्रामा महिलारि सार लोगोसे डिपुटि चिफ लोगोसे गोबां जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोन काउन्सिलनि एग्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोन आरो लोगोसे मानगोनां MCLA बिथांमोन आरो जेसेबां बर' मानसि दङ बर' लिडार्स दं BPFनि लिडार्स दं आङो खावलायनोसो लुबैदों बिटिआर सोदोबानो बर' जातिखौ फोजोबस्रांनो लामायाव थांखाबायमोन जेला बे बिटिआर सोदोबखौ दिनै जोङो जोगारनांसिगौ बेखौ नेवसिनांसिगौ गंगा दैयाव बेखौ फोजावहरनांसिगौ बिटिआर सोदोबानो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि अशुभ सोदोब अमंगल सोदोब बेयो जोंनि बर' हारिखौ जोबस्रांहोबायमोन नंखायनो दिनैबो जोंनि गोबां मानसिफ्रा बिटिआर होनबाय थायो दा दाखालिबो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो एटिया बिटिआर होनलायलायदों बिटिआर होनबाय थादों दा आं जोंनि बर' माहारिनि इन्टेलेक्सुवेल दैदेनगिरि गासिबो EM MCLA बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोनहा खुनु प्रकारेबो बिटिआर सोदोबखौ अननानै दाबाहाय मानोना बिटिआरआ बेयो मोनसे संबिधानिक शब्द नङा इट इज नट ए कन्स्टिटिउसनेल वार्ड बिथांमोनहा बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामदों नाथाय बियो कन्स्टिटिउसनाव दाबो एक्सेप्टेड जायाखै
बियो पार्लामेन्टआव पास जायाखै रायजो सभायाव पास जायाखै लक सभायाव पास जायाखै प्रेसिडेन्टआ बेखौ सहि होआखै नंखायनो बिटिआर एग्रिमेन्टआ दा एक्जिस्टेन्स गैला आरो बिटिआरनि दारै जोंहा जेबो बेनिफिट जायाखै नंखायनो जों दा साफ्रोमबो बर'आ बर' हारिखौ मोजां मोनोबा बिटिसि 6 सिडुल रायजोखौ रैखा खालामनो सानोबा बे बिटिआर सोदोबखौ मालाबाबो खुगायाव लानो नाङा बिटिआर माने अशुभ बर'नि थाखाय बेयो जोंनि गाज्रि लक्षण दा नंखायनो बिटिआर सोदोबखौ नेवसिनानै नोंथांमोनहा बिटिआरनि जायगायाव बिटिएडि होन बिटिएडि कन्स्टिटिउसनेल वार्ड बिटिसि एकर्ड बा बिटिसि एक्टनि 2003 आव बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि एरियाखौ बिटिएडि होननाय जादोंमोन दा जिहेतुके बिटिआरआ कन्स्टिटिउसनजों एक्सेप्टेड जायाखै नंखायनो बिटिआरखौ गारनानै दिनै जोंनि चिफ सार डेपुटि चिफ सार इएमफ्रा बिटिएडिसो बाहायफिननांगौ दिनै बिटिआरआ जिहेतुके माने इट इज ए रिजेक्टेड वार्ड दा नंखायनो बिटिएडिखौसो जोङो बाहायफिननांगौ बिटिसि गभर्नमेन्ट बिनि एरियाया बिटिएडि नट बिटिआर दा नोंथांमोनहासो मा सानो आंनि साननायाव बिटिआरआनो जोंनि जाथिनि मोनसे ओरैबायदि अशुभ वार्ड जाय अशुभ वार्डनि दारै बिटिसिनि 6 सिडुल रायजोआ जोबनो थांबायमोन नंखायनो आङो दिनै खेबसे रायजो राजाखौ खावलायनो सानदों दानि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिटिसि जे सरकार बिपिएड जे सरकार बिथांमोननि मावनाय दांनायखौ नोंथांमोनहा बयबो नोजोर हो जुदि गाज्रि मावदोंबा समाल'सना खालाम बहाबा बेले बेजे जादोंबा बेखौ समाल'सना खालाम पाब्लिक मानसिहा बयहाबो समाल'सना खालामनो गोहो दङ अपोजिसनाबो गोहो दङ आरो बिटिआर सोदोबखौ जाहाथे रावबो बाहाया खारन बे बिटिआरआनो बिटिसिखौ फोजोबबायमोन जों दिनै रैखा खालामफिननो हानायखायसो दा दिनै 125th एमेन्डमेन्टनि बाथ्रा बुंदों 125th एमेन्डमेन्टआ 2019 आव बे जिनिसा फुटाब जादोंमोन राजनाथ सिंह बे समाव हम मिनिस्टारमोन बे समावनो नाथाय बे जिनिसखौ सालिजारि खालामनानै उनाव बे मोनसे स्टेन्डिं कमिटि टु द डिपार्टमेन्ट अफ हम बेनि स्टेन्डिं कमिटिया बहुत सारि खालामबाय आर्टिकल 280 डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा होजायोना होजाया आरो गुबुन गुबुन बेबादि जायोब्ला माने स्टेटजों काउन्सिलजोंनि रिलेसना मा जागोन बेखौ सालिजारि नायनानै बिथांमोनहा बे स्टेन्डिं कमिटिया अलरेडि बे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ अलरेडि रिजेक्ट खालामनानै दोनबाय दा बे रिजेक्टेड 125th एमेन्डमेन्ट बिलआ जे बियो लकसभायाव फुटाब जाफिनगोन बे खुनु आसा गैया गतिके बे जाफुंनायनि आसाया खम बेवहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अलरेडि सार्जारि खालामनानै स्टेन्डिं कमिटिनि रिपर्टनि बेसावहाय बेखौ अलरेडि माने पेन्डिं हिसाबै बेखौ दोनबाय दा दिनै बेखौनो लानानै जोंनिया माहारियारि आफादा सोमावसारफिननो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों खिन्थु जाहाथे सोमावसारनायल' बादि जायालासेनो मेइन थांखिया जाहाथे थिग जायो दिनै बिटिसि दा जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बेखौ खोनानो मोनो ससियेल मिडियायाव जे बिटिआर सरकार लाबोगोन मानगोनां इउजि ब्रह्मबो बुंदों गभर्नमेन्टआ बिटिआरआनो जाखाबाय बिटिआर बिटिआर जुदि गभ सिं जाखाबायबा बेखौबो रायजोनो खिथानाया मोजां जे बिटिआरआ अलरेडि गभर्नमेन्ट जाबाय गभर्नमेन्ट जादोंबा बेखौबो खिथानाया मोजां जे बबे कन्स्टिटिउसननि एमेन्डमेन्ट मथे बिटिआरआ गभ जाखो आरो गभ जामारोबा बे बिटिआरनि जे क्लजफोर दङ बे क्लज मथे गभर्नमेन्ट जागोन ना बिटिसिनि क्लजफोरखौ लागारनानै जागोन बेखौबो रायजोफोरनो खिन्थानानै होनाया मोजां दा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलिउसन होननायाव जेरै जेनदों माइनास जादों प्रमद बर' बिथाङा बेबादिनो 125th एमेन्डमेन्टआवबो बिटिआरखौ गभ होनानै सिङाव बिटिसि 6 सिडुलनि ट्राइबेलनि प्रटेक्शननि क्लजफ्रा जुदि थायाबा बेहाय बर'फ्रा बिराद गिदिर जेननाय जागोन नंखायनो आङो खावलायनो सानदों जे जोंनि दानि माहारियारि आफाद बिथां आरो प्रमद बर' बिथाङा गाव गभर्नमेन्ट समावहाय
प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार प्रेसिडेन्टनो मेम'रेन्डाम हैदों 125th एमेन्डमेन्ट खौ पास खालामनांगौ होननानै बे मेम'रेन्डामाव बिथांमोनहा गमामायै मा लिरदों मा दाबि दङ बेनि चार्टार अफ डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ पाब्लिकनो खिथानाया मोजां जाहाथे बयबो मिथियो खिन्थु सिं दाबि होखोमाबाय दाबिया फंफ्ला जेबो गैया उनावहाय बेखौनो मोनबाय जाथिया लस जाबाय जाहाथे बे रोखोम जाया बिथांमोनहा बे जिनिसखौ मा चार्टार अफ डिमान्ड्स दं बेखौ पाब्लिकनो खिन्थानो एबा मोजां आरो बेखौ मिथिखांनानैसो रायजो राजायाबो आन्दलनाव बारसोमनाया मोजां नङाब्ला एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ थिग गैया डिमान्ड्सआ थिग गैया हरेस आन्दलन खालामबाय रायजो राजाया फिसा फिसौफ्रा बारसोमबाय थाखा फैसा खरसा जाबाय फरायनाय आरिनाय नस्थ' जाबाय बे लसआ खिन्थु बिराद गिदिर लस जाहैगोन दा बेखौबो गोथौयै साननानै नायनाया मोजां दा बेखिनि आंनि तरफनिफ्राय आं दिनै क्लेरिफिकेसन होबाय जे रायजो राजा नोंथांमोनहा लिडार्स बिथांमोनहा बिटिसिनि गासिबो चिफ सारनिफ्राय आरम्भ खालामनानै डिपुटि चिफ EM बिथांमोनहा बिटिआर सोदोबखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।